गारिया बोनो हाला मुटुखौ बोनो हाला लागै स्कुटिया नङा थिगैनो दं दा गासिबो थिगैनो ना ना मबाइलासो दामिखाय मोजां नुदों नामा हनै खुलुमबाय लोगोफोर बरायबाय दिनैनि ब्लगावहा बड'लेण्ड हेरिटेज आग्रह जरदेहा गार'बस्ति दिनै फार्स्ट टाइम नायदो नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ माबादि जालाङो नै आंजों लोगोसे जोङो जासुला बिराद जायो बियो गैलाबोन गाइसमोन बोनोनो हालायलायाखै मुटुखौ बोनो हायाखै लागाव बड'लेण्ड हेरिटेज आग्रहनो S23 आल्ट्राजों खेबदों खिन्थु खाथे फाथ्रा गैया खारदो बोनो हाला मार ओंखारलाय जागोनलै हमथानांलायनाय गारिया बोनो हाला डेन्जार गोलोद मुटु मा गिलु बालुलै आयौ इदि जायो सोरबा थिगैनो दं दा मुटुखौ बोनो हाला लागै स्कुटिया नङा थिगैनो दं दा गासिबो थिगैनो ना मैदेरजों समानलाय बिदि होनोरा माबारे बोननो हायाखै साला बोननो हानो नागिराखैलै लोगोफोर खम स' थांदों बे थावा प्रेसार होनाया बलेर' नांगोनलै बेयाव टय'टा नै खला मोनलायबाय नै आस्थे फुर होनजोब्बाय मिलायबोबाय बेयावसो मानसिफोरा हायग्राया बिराद मोजांलै जायगाया खिन्थु नै नाहर दिनै बेकग्राउन्डथिं उनथिं नाहर नै जोंनिया बसआ सफैबाय बस गारिया बोलायलायनो हायाखै जोंखौ गारियालाय हेभिसोमोन होमबाबो बोनो हाबोलायाखै उनथिंनि बेकग्राउन्डखौ नाहर नै जि मोजांखा मबाइलासो दामिखाय मोजां नुदों नामा नै लोगोफोर जोबोद नायनो मोजां नोंथांमोना नायलांबाय थागोन नै वा आइ लाभ बड'लेण्ड हेरिटेज साइट हेरिटेज एग्र' टुरिजम जोबोर समायना नोंथांमोनाबो बेरायनो फैगोन बेवहाय फटक लानो जोबोर मोजां आरो बेवहाय फिसा माने एसे माने खेथि मावनाय नुनो मोनगोन बेवहाय इसिबां फुलाथ' जोबोद दं बेवहाय नोंथांमोना बेरायनो फै जा समायना जों बेवहाय रिलबो बानायगोन साथाम फैखाबाय जोङो रिल बानायनानै मोसागोन ना नै दामथ'नाङा र' मुटुआ नै मेंनाय गोजौआवसो जिरायबाय मुटुआ बिथिं फैदो मुटु फै देलाय बाया दे आं होबथागोन दे फैब्रा फै जास्लायसो हागोन बेयाव नै मुटुआ जे
थांदोब्रा फैदो द्रुद हट नै बिथिं नाय सोरदो गानाय जाखो होम बन्द' खालामलाय अ पस्ट हायदों अब आंनि जों जादों गैया जाबाय आंनियावनो जाबाय नै मा दङ नायलाय नै बारे पुरा खुदियाफोरनि गेलेग्रा नै बिथिं पुरा बारे आर्मिनि ट्रेनिं होग्रा थां माथां दंसैलै बेयावहाय खुदियाफोर लाना बेरायफैयो सोरबा मोननाय नै जोंनिया नैबे गथ'फोर गेलेग्रा नै बिथिंबो गेलेजायो बल फिल्डआव नैबे गथ'फोर गेलेनो बिराद मोजां जागोन नै आरो नै दंफां लाइफांबो गोदान गायगासिनो दोङो बेफोर देरजोबनांगौबा आरो ओइ जिं हनै बेयाव गाखोजायो आरो ओइलाय नै बेवहा जुद्रुगाबो दोङो नै बेफोराव नै गोदोराबो गेलेजायो नै मोजां नांदों फैनानै बिसोरो एक्टरफोरा हनै रिहार्सेल खालामगासिनो दोङो मेथाइ नुदों आं हनै लागाव रिहार्सेल खालामदों नै बिथिंबो नै गथ'फोर गेलेग्रा दोंसोयो